दिनै रायमना जंगल रिट्रिटआव फैनो मोननानै जोबोद आं गोजोननाय मोनदों मानोना बिनि अनार समनाथ नार्जारि थ' बे आंनि एक्चुअलि स्कुल जों ज' स्कुलाव फरायलायोमोन थ' दिनै बिनि साक्सेसखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बे रायमना एरियायाव एक्चुअलि रायमना माने हल क'क्राझार एरियायावनो सुइमिं पुल गैया होननानै आं मिथियो थ' दा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेयाव इन्जय खालामनो हागोन आरो आं गासैखौबो खावलायो जे जोंनि बिटिसि हालामाव जे एसेनै मोजां दा सुइमिं पुल होदों थ' फैदो गासैबो आरो बेयाव स्कप दं बेयाव नोंना जिब साफारिनिफ्राय लानानै बेयाव रिजर्टआबो दा गोदान मोजां दा माने दा बेयाव थानो हायो आरो आं मथा-मथि 7 इयार्स आवगोल जेब्ला फैदोंमोन होमबा बेयाव हाग्राबारि गोजासोमोन मथा-मथि माने एसे एनै जास्ट माने जागासिनोसो दंमोन दा आं माने एसे गोबावनि उनाव फैनानै नुफैबाय जे अनेक डेभेलप जाबाय आरो जोंनि थाखाय गोग्गानायनि खोथा जे जोंनि एरियायाव जे बेफोरबादि दा रिक्स लानानै जे रिजर्टफोर जे माने जागासिनो दं थ' बेनोसै आं दा जिहेतु आं बर'नि आं एक्चुअलि दावबायारिफोरखौ आं बुंनो सानो जे फै गासिबो बेयाव दा जेनेबा विन्टारनिल' नङा बेयाव दा आरामसे नोंना सामारिं पुलावबो दा इन्जय खालामनो हायो ओमफ्राय बेयाव जिब साफारि दा जेनेबा काजिरङा एरिया बा मानास एरियायाव दा बन्द' जानानै दंथ'यो दा बेयाव खिन्थु आं मिन्थिनायाव दाबो जिब साफारि खालामनो हायो थ' दा फैनानै इन्जय खालामफैदो बेनोसै गिबियावनो रायमना जंगल रिट्रिटनि जे अनार मानगोनां बिदा समनाथ नार्जारिखौ कंग्रेचुलेसन बावदों मानो होनना बुङोब्ला दिनै बिदानि जे नाजानायाव नैबे रायमना जंगल रिट्रिटआ मोनसे गोदानै मोनसे इउनिक सेलिं प्रडाक्ट USP जे सुइमिं पुल बेयावहाय बियो बेखेवनो हाबाय बुंनो थाङोबा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बेनो फार्स्ट सुइमिं पुल दा बियो मोनसे नैबे रेजर्टनि मोनसे एक्टिभिटि जाबाय जेराव टुरिस्टफ्रा फैनानै बेयावहाय गरमनि समावहाय बेयाव दुगैनो हागोन दा बेखौनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे लासैनो गोबां जे फेसिलिटिसफ्रा बे रायमनायाव फैगासिनो दङ आरो जेन' माखासे जे रेजर्टफ्रावबो बा हमस्टेफ्रावबो जे नांगौबादि जे सुबिदाखौ जों होनो हायो दा बेखौनो आं खावलायनानै आंनि सुंद' बुंनायखौ आङो बेयावनो दोनथ'नानै आङो साफ्रोमखौबो आङो हामबाय होबाय गोजोन्थों